नै लोगोफोर गोबाव जों दिनैसो एन्थाब फिथा मोनजालायसिगोन मागोआव जानायानोमोन आरोना फिथाया ओमफ्राय नै दिनै एन्थाब फिथा सावदां होनलाय जोंहानि खान्थाला लांनोसै एबार एसे खम जादों ओइ नै फांसे दं नै बेसो दंमोरांब्रां गिदिरथार थाइथामल' ना खमथार थायो मांब्ला उरलि मारो आरो अमा देरबाङि मोनदोलै जोंहा देरथाराखै अमायानो अमाखौ मोजां मोनासै एबारो नै नारें जुमब्रा मा जालु जानाव फै सोरसो जानो मेरला मिलायनाय मेरला थाइसे गारदो जुमब्रा दं नै बेजों खान्थाल दं खान्थाला फांब्रै फांबा दङ खान्थाल लांफासै आदा बाय बाय थांलायसै जों गामिया नै लामा लामा खान्थाल फिथाइ थायो जों गामिखौसो नायना लाबाय न'आव फैनाय थामा थान्दा गोजांलायनाय मोनदोंब्ला आं हराव थिगसाय अ ओमफ्राय थाम्फैखौबो मार खान्थि मोनदों थाम्फैयाथ' अयथासारना एबारो थाब ना गुरना मोनजासै नैफोराव ना बिराद गुरना मोनजायो नै बेफोराव एन्थाब फिथा एसे गिदिर बिहारी मडेल मामा लोगों नोला 50 गारिया फैबाय लांफैथ'वाखैनो बेगनि माबायानो नै फिथायानो जबोबाय रुम मोनफैबाय बेगनि फिथायानो जबोदों ओमफ्राय नै थाइजौ लाबोदों थाइजौ खान्थाल न'नि दाना हरखादों ओमफ्राय मैथा अ इयो माबासो फाथैसो मैथा नङा नैसो मैथाया इसे मैथाया जाबायानो आसला जोंहा जानो लाबखादों नालाय फैसा मेंबोबायहाय मागोआव फिथा जानायानोमोन नै दिनैयो गोबाव जों एन्थाब फिथा मोनजासिम थाइसे गोलैबाय गोलैबाबो जेबो नङा जायगा साफाखा